फैफिनदो आसा। चिरां बिजनीनि सानजा फसलबारि गामिनि बिलिफां बसुमतारिनि बिसि आसा बसुमतारि आरो उन्दै फिसाजोआ बहाबा जानगारना दं। चिरां जिल्ला बिजनी महकुमा बर' बाजार थानायाव गोग्लैनाय सानजा फसलाबारि गामिनि मुस्रि बिलिफां बसुमतारिनि गावनि बिसि आसा बसुमतारि आरो उन्दै फिसाजोआ बहाबा जानगारना दं होनना फोरमायो। बिलिफां बसुमतारिया फैफिननो खावलायहरो गाबनानै दुखुजों लोगोसे रायजो राजानिसिमबो सोरबाफोर मिथियोब्ला खौरां हरनो खावलायहरदों 91017290828099732599 फन नंआव। फोरमायबावनाय बायदिब्ला सोरबा हौवाजों दंहैयो, नाथाय बेनि जेबो थं मिथिया होननाबो फोरमायो। फैफिनदो आसा। आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा। खुलुमबाय, आं सानजा खुलाबारि बिजनि। आंनि हिनजावा दा गोमानानै दं। मास मोननै मोनथामसो जाबाय। फैगौबा फैगौबा लामा नायबाय थादोंमोन आं। ओमफ्राय दा फैबायबायोबा आं लाफिनगोन। फिसाजोबो दङ उन्दै, बेबो माबाल' जादों, मास मोननैल' जादोंमोन गथ'आ। बेखौनो सोरजों थांखो सोरजों माखो आंबो मोजां मिथिया। दा ओमफ्राय आं बिमा फिसाखौ फैबा लाफिनगोन बेखिनियावनो। मानसिया जगाजग दंना गैया? मानसिया खम खम ओरैनो सम सम जगाजग थायो। ओमफ्राय थानाय जायगाखौ मोजां खिन्थाहरा। ओरैनो अबाव दं होननानै मिथियो? बेखौथ' गाव खिन्थाहरनाय मथेबाथ' दिल्लीयाव होनना बुंहरदों। ओमफ्राय मा जायगा बेखौबो खिन्थाहरनो रोङा, खालि दिल्लीखौल' बुंहरबाय थायो। मानो थांदों, सोरजों थांदों एसेसो आन्दाज खालामनो हागोन? आन्दाजआ दङ दंनाया, हौवाजों दंहैयो। सोरजों? हौवानि माबाखौ डिटेल्सखौ मोनाखै। हौवानि फटक दङ गावजों बुजाबनानै लानाय। बेखौ आं होनो हागोन। रायजो राजाफोरखौ नुयोबा नोंथांनो फोरमायहरनो मा खावलायो? रायजो राजाफोरखौ आं खावलायहरोदि बायसान्स नुबाय बायोबा हमनानै खिन्थाहरनाय। दा नोंथाङा नोंथांनि बिसि गैयियाव माबायदि सोलिगासिनो? आं दा खस्थ'आव दङ। माबायदि खस्थ' सोलिगासिनो? ओरैनो आइमोनाबो मेगन नुला, ओंखाम संनाय मानायफ्राव एखमबा गावनो ओंखाम खुरना होयो, गावनो गाख्लायना होयो। माबाफोर बुंहरनो गोसो जादों नामा नोंनि हिनजावखौ? फैफिनदो आसा। आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा। एथ' गथ' गोरलैखौ मा खालामहैखो नोङो? आं आजावफिनगोन। माबाफोर नोंथांमोननि गेजेराव माबाफोर भुल बुजाबुजिफोर जादों नामा? नांलाय खमलाय माबाफोर? नांलाय खमलायाथ' गैया गैनाया। गाव आं कम्पानियाव थांबा न'आव फैयो। ओमफ्राय सिगाङाव नानि गोरलै मोनै समाव एसे मोजां रायलायहरदोंमोन। नानि गोरलै मोननायाव न'आव फैदों, आं कम्पानियाव थांबायमोन। बिनिफ्रायनो बोरै बोरै जालांखो, सोरजों रायलायो सोरजों मायो, आं फन हरबा आंनि फनखौनो रिसिभ खालामला, दानहरबाय थायो। मिस कल हरबाबो हरफिना। नैबेयाव आङो गुबैमोननो फन हरनानै खिन्थाहरबाय थायोमोन। माने दासिमाव फैफिनबानो नोंथाङा गनायगोन? फैफिनबानो आं दाबो गनायफिनगोन, आं बजबना लाफिनगोन।